नुबायना, इसिबां गिदिर लिडारानो आंखौ बिदि बानायबाय। सेक्सि ना मा होनो, जगयन'खालै। सोर बानायाथाय, खौरांखौ होगासिनो दं आं। नैबे निउसखौहाय नोंथांमोना नायग्रोनानै लादो। गोबां इम्परटेन्ट आरो गोबां खोथा बुजिग्रोगोन। सोर बे, आं खिथागासिनो दं। गोजोन गोरोबथा 2020-27 साननि बे सुक्ति बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद, इउबिपिअ आरो गासै रायजो राजानि मददनि गेजेरजों बे गोजोन गोरोबथा सान्थि सुक्तिया जानानै थाङो। आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3 बोसोरनि बे समाव जोङो बयनिबो लुबैनाय बे एकर्डनि जे मोनसे सुप्रिम दफा दङमोन जे जोंनि सिमाया बारायनांगौ, जोंनि राजनैतिक आरो कनस्टिटिउसनेल जि राइट बियो माने जौगानांगौ, लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ आरो लोगोसे एडमिनिस्ट्रेटिभ पावारा बांनांगौ, बेखौनो मुल दफा लानानै 3.1 बे एकर्डआव गिबि दफा हिसाबै लिरनाय जादोंमोन। आरो बिनि जि एक्सटेनसननि बाथ्रा, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ गहपुरसिम आरो सिमुलुगुरिसिम, गहपुरजों नांजाबना थानाय बे सिमुलुगुरिसिम सोसननांगौनि जि खामानि, बेखौ जोङो गोबां खेब आसाम सरकारजों, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथाङा बिबान होनाय, दायथ' होनाय आसामनि केबिनेट मन्त्रि पिजुस हाजरिका बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' जोङो जथायै रायलायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि 500-600 गामिखौ जेरैबायदि दाबिदोंमोन, बे दाबिनायनि गिबि फेस हिसाबै जि गिबि मन्त्रिया 60था भिलेजनि जि घसना होदोंमोन आरो बिनिनो 41 भिलेजखौ, 41 खान बर' आरो ट्राइबेल डमिनेटेड बे गामिखौ थिसननायनि खामानिया दाख्लैबावैनि केबिनेट, आसाम केबिनेटनि गेजेरजों जानानै थाङो। आरो बेखौ नटिफिकेसन होनायनि थाखाय दिनै खामानिया कमप्लिट जाबाय। आरो बेखौनो दिनै welcome खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला आरो लोगोसेयैनो गहपुर ओनसोलनि रायजो राजाया दिनै दोलै नोगोरै बरायदों। आरो बे ग्रान्ड माने welcome ceremony of BTR extension, बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि पिजुस हाजरिका बिथाङा दिनै बाहागो लादों, जाय इसिङारि गासै हाबाफारिखौ मावदोंमोन। लोगोसेनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो बिटिआरनि माखासे दैदेनगिरि, बिबानगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों। मिजिंथिदों नैबे गामिया थिसनखांनायनि लोगो लोगोनो जि मोनसे दिनै कमप्लिट पर्यायाव सफैबाय, आद्रा थानाय जिखिनि जोंहा दाबि दङ, आद्रा थानाय जिखिनि गामिफोर दङ, बेखौ जोङो पर्यायक्रमे नैबे नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेरावनो आरोबाव गोबां गामिखौ जों थिसनबावनांगोन। आरो पासनै दैमासिम जिहेथु बिटिआरनि सिमाया संकसनिफ्राय पासनैसिम दङ, बेखौ सिमिलुगुरिसिम लाबोनांगौनि थाखाय बेयाव जिखिनि कन्टिगुवास एरिया सोसननांगौ दङ, revenue village, forest village, FRC village, बेखौ कमप्लिट खालामनानै बिटिआरनि सिमाखौ कन्टिगुवास खालामनांगोन। आरो होमब्लासो सिक्स सिडुलनि मर्जादाया मजबुत जागोन। खारन सिक्स सिडुला सेटेलाइट नङा, सिक्स सिडुल माने कन्टिगुवास एरिया। आरो गोबाङानो दिनै बुंदों जे बेबायदि सेटेलाइट सोनानै मा जानो, बेबायदि खामानिजों माने जोंहा सिक्स सिडुलनि मर्जादाया खमायगोन। गोबाङानो बुंदोंमोन, गहपुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा, जे माने माब्लाबाबो थैनोबो गहपुरा बिटिआरआव हाबनाय नङा, बेखायनो बेखौ सिमां नुनानै लाब गैया। आन्दलनकारिफोरखौ थाबथा होदों, एबसुखौ थाबथा होदों। बेबायदि नेताफोरा दिनै बहा दङ? दा बेखायनो जोङो सोरखौबा मुं सोनाय, सोरखौबा नांलायनाय, सोरखौबा गाज्रि बुंनायनिफ्राय जों जानगाराव थानानै माहारिनि जातीय सत्तानि थाखाय, माहारिबादनि थाखाय, जातिनि जि माने शहीदनि बिनिमयआव 534 मानसिया मुंख्लं जादों 1989आव गहपुराव, बिथांमोननि शहीदनि मुंख्लंनि जिखिनि लुबैनाय, न'खरनि लुबैनाय, रायजो राजानि लुबैनाय, बेखौ मावफुंनांगोन। बड'फाया जि गेरेमसा माहारिनि बाथ्रा बुंदोंमोन, जि बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बिनिनो दिनै मोनसे फिथाइ, 1135 जन मुंख्लंनि फिथाइ, एनडिपि बिएलटिनि आन्दलनाव जायफोरा मुंख्लं जाबाय, बिनिनो दिनै मोनसे फिथाइ। दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै डिबेट खालामनायनि सम गैया। समा जाबाय जे राइट टाइमाव राइट बाथ्रा बुंनानै डिबेट, तर्क सावरायनायनि गेजेरजों नेग'सियेसन खालामनानै सलुसन खालामनायनि दिनै टाइम। आरो जोङो। बे लामाखौनो लानानै दिनै खामानि मावगासिनो। एफआरसि ओनसोलनि हा मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो। 5000 परियाला हा मोनबाय। आद्रा थानाया गहपुर, बिश्वनाथ, राङापारा जेराव दङ गासिबो हा मोननांगोन। न' दुवार जेराव दङ हा मोननांगोन। लोगोसेनो 6.3नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जे खामानि, हाइ स्कुल जा, हायार सेकेण्डारि जा, एलपि, एमइ जि लेभेलाव थाया मानो, जेराव थाया मानो, सिंगोल टिचार, जिर' टिचार, बेयाव टिचार एपइन्टमेन्ट होनाय, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय, बे खामानिनि थाखायबो जोङो सावरायगासिनो दङ एबसु साहित्य सभा। आरो मिजिंथिदों जे दिनैनि बे मोनसे हिस्ट'रिक जि welcome ceremony, बेयो अराय गोजोर जागोन। आरो फैबाय थानाय समाव मानगोनां गिबि मन्थ्रि आरो दिनै जि बाहागो लादों मानगोनां केबिनेट मन्थ्रि पिजुस हाजरिका बिथांमोननि नेतृत्वआव जोङो बिथांमोनखौ नारसिननायनि, प्रेसार होनायनि गेजेरजों बिथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन। आरो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, गिबि मन्थ्रि आरो गासै सरकारा गावसोरनि कमिटमेन्टनिफ्राय बारग'नो हाया, बारग'नायनि बाथ्रा गैया। आरो जेब्लानो बिथांमोना कमिटमेन्टनिफ्राय दोरोदनो नागिरो, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ राइट ट्रेकआव लाबोनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ टाइम बाउन्ड आरो स्पिडि खालामनांगौनि थाखाय जोङो गोसोखांहोगोन, बाथ्रा बुंगोन। आरो बेनि थाखाय जोङो वाटसडग बादि नोजोर होनानै जों खामानि मावबाय थागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो स्पस्ट। दिनैनि दिननिफ्राय बिटिआर दिनैनि दिननिफ्राय आरो दिनै जिहेतु पाब्लिकलि राजुआ घोषणा होबाय आरो अट'मेटिकेलि जोंनियाव नटिफिकेसननि लिस्टआ राज्यपालनि अफिसनिफ्राय साननैसोनि गेजेराव बियो फोसावजागोन। आरो फोसावनाय लोगो लोगोनो अफिसियेलि जि जि एरिया इनक्लुजनाव फैबाय, बे एरियाखौ बिटिआर होननानै दिनै बुंनो हानायनि अधिकार क्षमताखौ जों मोनगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै संकसनिफ्राय पासनिल' चिफ नंलिया, बियो गहपुरसिम बा सिमुलगुरिसिम जोंनि जि टारगेट दङ, बिनि बिथाङा दिनै चिफ जासिगोन। आरो लोगोसेयैनो जाय बिथांमोना इएम, बे बिथांमोनाबो गासैबो एरियाखौ कभार खालामनानै गावसोरनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे फैगोन बोसोरनिफ्राय 2023-24नि जि फाइनान्सियेल बाजेटनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावो। एमएलएआ एमएलएनि जौगानाय मावगोन, बिटिआर सरकारा बिटिआर सरकारनि जौगानायनि आसनिनि थाखाय बेयाव खामानि मावगोन। आरो आङो मिथिनो मोनदों, मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनो बुंदों जे गहपुराव बिटिआर सरकारनिफ्राय दिनै अडिट'रियाम आरो माने स्कुलाव दिनै अनसुंथाइ फोसावनानै गालांगोन, जाहाथे थोंजोङै बिटिआरनि जिखिनि माने जिखिनि राङारि बाजेट, बे बाजेटनिफ्राय बिथाङा मावफुंनो थाखाय दिनै राजुवा भाबै फोसावगोन होननानै बिथाङा आंनो मिथिहोदों। गोजोन्थों। साननैसो सिगां एबसु आन्सलिक सोदोबफोरनि माखासे दाबि बेनि समयसा माबायदि सोलिदों? बिटिआरआव टेट एपइन्टमेन्ट जानांगौ, बेनि थाखाय जों दाबि होदों। एसआइयु एप्रुभेलनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो आसामाव टेट एपइन्टमेन्ट जानांगौनि थाखायबो जों सरकारजों रायज्लायदों। गोख्रैनो टेट एपइन्टमेन्टनि जि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस, बियो क्लियारलि ओंखारगोन आरो बिनि थाखाय थ' मोजां खौरांखौथ' नोंथांमोना मोनबाय, मानाव गेदेर दिपेन बर' सारा मा मा बुंलांखो। आंहा अब्लाबो थि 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 जाबाय थायो कुइसना जे मा दफा, माब्रै सिगनेटरि, जाय सिगनेसार होफाग्रा बा जोंहा सागानगिरि डिआर नाब्ला सारमोनालाय मालाथो मा जाबावनाय? गफुरनिखौबो जोंहा गोजोननाय दं। आरो बै सारमोना माला मा जाबावनाय? 5 बोसोरा जोबनोसै नै। लोगोसे आंखौ नैबे जाय बानायदों, जायानो हक, आं सारसो होनगोन। जोबोद मोजां, एसे साबसिन सेक्सिजों सेक्सि नुनायजों होफादेरबा मोजांसिन जाबावगौमोन ना। थ' जाय ब्रादार बानायदों, लाभ इउ। आरो गासैखौबो नायगिरिफोर, खौरांनि सायाव मा बुंनो सानो? मा बानायो बानाय, आरो बानायग्राफ्रा मालाबा गाव गावल' गाज्रि मोनजानाय जानाङा। मानो होनोब्ला आंथ' जेबो साना, नों जेरै दं आंबो बिदिनो दं। आं नोंनि जायगाखौ लानो हाया, नोंबो आंनि जायगाखौ लानो हाया, गावबा गाव जायगा। लाभ इउ अल।